हेल' लोगोफोर, दायो नै आङो न'आव दं आरोना, आइमोनहानाव। मैया आदैमोननाव ओंखाम जानानै न'आवनो थाखादों लोगोफोर। दायो सोरांबाय, ओमफ्राय जोङो दिनै बरमायाव थांफिनसिगोन आरोना। दा बेखायनो आङो दा मा मा मैगं दङ एसे नायथिंनो नागिरदों आरोना। मामिया सिखाराखै, फुङावनो सिखारनानै आं दायो मैगं खानो नागिरबाय आरोना। गुड मर्निं लोगोफोर, नै सिखारनानै मा मैगं खादों आङो नायलाय, ओरैबायदि दंलै, जेरावबो दङ आरोना। नै बे बुस्थुआ मा होनोमोनलाय, खाखांनानै बावबाय जाहैदों, आखाइयानो मोदोमजोब्बाय। ओमफ्राय आंना गंगार दुन्दियालाय लोगोफोर बेयावल' गैया आरोना, ओरैबायदि लामायानो बुंजोबनाय गंगार दुन्दियाजों। नै बन्द' लाबो, सेम्फु लायनो हरदों आङो। नै बुब्लिखौ, बुब्लि आंना सेम्फु लायना होफैग्रा लोगोआ गोदोना बेसोमोन ना। दे हाय होननो नांगौरा बुब्लि, दे होनब्रा हाय लोगोफोर नांगौरा। बिसोर गासिबो गंगार दुन्दियाजोब। नै ओमफ्राय बारिथिं फैलायबाय आरोना आङो, दहाय लामाथिं दंमोन, दायो बारिथिं दंफैयो। बै बारियावबो खादों आङो दहाय, ओरैबायदि दङ बेयावबो। नै गय बागाना लोगोफोरजोंना, ओमफ्राय बारियावबो दं आरोना। नै माबायदि दङ बेखौबो खाखांबाय आङो, बुंनाङालै नै फोनाय बायदिसो, जेरावबो दंलै गंगार दुन्दियानि, खिथाबाबो खिथाख'नो हाया। गय बिफाङा ओरैनो जोंना, आयु आंहा गोजौ गोजौ खेबबाय थादों, लेवारा बाबा गैलाहाय। गय बागाना सारि सारि गय बागान लोगोफोर, गय बागानजोंनो जायो नालाय जोंना। बे जाबाय मौसुमि फिथाइ, दासो थायहांदों ओइ नै, नै मौसुमि फिथाइया लोगो थायखायो। नैबेबो मौसुमि बिफां, नैबेबो मौसुमि बिफां, नै जि गिदिरखा जोंहा मौसुमि बिफाङा। बैयावबो दंबावो, बैयावबो दंबावोसोमोन आरोना मौसुमि बिफाङा। ओइनिया थैखोना माखो, थैयाखै खोमा दङ ओइ दासो दा। आयौ नोगोद थायदोंलै नै, आयौ बुंनांलालै सयथिबो फिथाइया। नै मौसुमि फिथाइया लोगोफोर सोर सोर सिनायो मोनजाफेरखो खोन्थाहरलाय मौसुमि फिथाइ। नै आयौ देन थायदों, नोगोद थायखायोमोन गोदोनिफ्रायनो बेयो बिबारा जोंना। नै बारजों गेलेमदों आरोना, नै बिबारा बेलेग बेलेग खालार लायबाव माथो बाबा, बिबाराबो बिफां मोनसेनियानो फुरलाङो। होमबा नैबे फुरबाय खोमा, दासो माथो गोदान बायदि। नै ओमफ्राय गोदानथारा जि मोजां आरोना खालारा, बायबाय नै दोननो। खाना होनाय बाख्रिखौ लुफिनला। आयौ अशक फुलाबो नै गिदिर गिदिर जाबावाखैसो, दासो जाहांदों। नै गिदिर गिदिर जाबा लोगो साइस नुगोन। गिदिर गिदिर जाबा आंनो फट' खेबना हरदे नानि, नानि गिदिर गिदिर जाबा आंनो फट' खेबनानै हरदां नैबे अशक फुलखौ। बिबारा बिबारा दासो फिसा फिसा, नै बे दा गावदां गावदां जाफिनगोन ना बेयो ना जाला जागोन ना? बेलाय नै गोदान गोदान दङथ' नै, ओरै गिदिर गिदिर जाबा आं फट' खेबना हरदों। ए बिराद मोजां, नै गिदिर गिदिराव नोगोद साइस नुखागोन आरोना। ए ए नोगोद फोथायबाय आं। नै बावबो दंबावोसो, मोजां नुयो। आयौ ओरै दरखं दरखंआव दङ आरोना मन्दिराव। हाब भिडिअआनो जायाखै आंना जाम्बा। दे खोन्थाफिन, सोर गायनाय होनदों? नों गायनाय। ओमफ्राय दाबो गोसोआव दङ? ए दे जि मोजां जाबाय नै बेबो। बे न' गोदाननिखौलाय मानो गायनो मोननांगौ आंलाय? नै जि मोजांखा बेबो, बुरजा दङ बिदिया जेरावबो दङ। ओमफ्राय दाख्लै बार बारनायजों लेंख्रें जोब्बाय आरोना। नै आयै नैबेखौसो जि मोजां नुखादों। नै नै बेहाबो, नै बेहाबो, नै दाउस्रि आथिङाबो बिबार बारजोबबा मोजां नुथारगौमोन। नै बेबो मा फुल जाखोलै, दाउस्रि आथिङा जि जाबाय नानिना, सेवर बिबारानो सेवरोजोबदों। नै मा बेलाय, बेखौलाय जाखायो दा, ओंख्रि जायो बेखौ। औ बाबाया बेखौ आंनो होदोंथ', बेखौ बे ओंख्रि जाग्राया ना, ओंख्रि जाग्रा माने बे। मा होनोमोनलाय दाउ बिदै फुदुंबा जायोना बेखौ होफानानै आं। बाबाया होफैदों आंनो बेखौ खर' सानायाव, ओमफ्राय आं। नङालै, खाफाल सिद्दा हारमा खाफालाव। ए। रुखोदो, ओमफ्राय लासै लासै फैजोबबाय। बेहाबो बियो बिराद मोजां जायो लोगोफोर, बिदिया फुला जायफ्रा जायफ्रा जायो ओरै। गाइखेरा हाबावा। बेबो जि मोजांखा। बेखौ सिनायदोंना नोंसोरो फुलखौ? मासिबां मोजां लोगोफोरनि बिदिनो बेयो फुला। आं नैबे बेगरा रायाखै खोमा, बेगरखौ राबा लांगौमोन आङो, खथ्थ' गोजौ गोजौ जाबावसोमोन बेयो। जोङो जोंनि न'आव सिगाङाव नै फार्स्टआव बिदि जायो आरोना। ओमफ्राय नै बेनो बिबारा, बेना बिबारानो माने नैबेनो आरोना, बिलाइआ नै ससे ससे लायबावसो नै, बेसेबां समायना। नोंसिनाव दंना गैया नोंसार? गैया। बिदिया। गैया। नैबे जाहैबाय मा होनोमोनलाय बेखौ नुसार? आं। नै बे बिदि गलाबसो, गलाब गलाबथारमोन खोमा दा अखा हानानै माबाबाय। नै लेवारफोरासो बाख्रांबा गैलाहाय। बेखौबो मोजां जोंनावबो नुथारदों। दंथ'। बियो फुला। बिदि बिबार। ओमफ्राय लोगोफोरनो आं दखानाव मेथाइ लायहोदों आरोना, मानो होनबा जोंहानि गामिनि खाथिनिनो आरोना। जों सिगां उन्दैयाव लोगोमोन आरो लोगो माने आंनिफ्राय एसे गेदेर जायो आरो सोमोन्दोआ आब' जायो, खिन्थु जमायै लोगो थाबोबाय थानाय नालाय सिगांनिफ्रायनो दायो लोगोखौनो बुङो आरो आङो। आंनिफ्राय देरसिनबाबो आं सोमोन्दो लिङा, माने जमा थानाय गेलेनाय मोन नालाय, बेखायनो आङो लोगोखौनो लिङो आरोना। दायो आं बेखौ लिंहरदों आरोना, बेबो न'आव दंफैयोमोन नालाय, साहा लोंनो लिंहरदों आरोना आङो। दाला लाल साहासो नै, लाल साहायानो गोथाव उदै खालियाव मस्ला बेगर होलायलायनानै। मेथाइखौ रानजोब्बाय। थांसै थांसै होनलाय, आं थांसै होनलाय, आं थांसै होनलाय। आं गांथे। आं थांसै होन दे। आं गांथे। नों जोंनाव सानफ्रामबो फै दे। नोंसिनि मामिनाव मा नाम? मामिना मा नाम? मामिनि नामा? मायाम। नोंनालाय? नोंना? बुमा। थांनो दे, बन्द'खौ लानोसै आं। दाना। पेन गानाखै मा बियो? पेन गानाखै। नों थांदो दे, नों थाबायलांगोन दे, थाबायलांदो दे, खिथे दे। बाय बाय दे, बाय बाय। औ दे, औ दे, दाथ' दे। जोंनाव फैबाय था दे। थ' थांबाय, थ' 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 नोंस्रालाय? बाय बाय। थ' थ' थ'। ओमफ्राय लोगोफोर नै जोंना न'आव माने ओंखाम मोनजायामोन आरो, ओमफ्राय माने जों संनानै जायोबा मोनजायो ना, माने बिसिनि संनायखौसो मोनजाया, ओमफ्राय जोङो संनानै मोनजायो होननायखाय संबाय आरोना। गेन्द्राया ओरैनोबाबो गेन्द्राया संफालाबायखायो, ओमफ्राय दायो जों संनायखौसो मोनजागोन होननायखाय आरो जोङो संथारबाय आरोना लोगोफोर। आङो संनो नागिरदोंमोन, ओमफ्राय मामिया आरो रावजोंबो थाया, मामिखौ लानांबाय, दायो बोरायानो संबाय आरोना। हगारनानै होदों अमा बहा अमायालाय? मा मालाय नोंस्रा सोलायना जिरायफैद्रा माथो रानख्रेब ख्रेब रुनख्रेब ख्रेब जाला जोबखो होमबा आयै। ख्रेब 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 ख्रेब। थां बुब्लि, सोलायना जिरायफै थां। मैथा सायग्रायाबो लांथि जालायबावो। नों गेदादा जागोन गावखौ लानानै आं लानि। बाबाया। दे बुलि खाना हो, माइसुं खायग्राया आंना नै। आरो गिसिबा बे गिसिबा सोरनिबासो, जोंहानि नङा। बे सोर बियो? आदा। हा? बै ओइलाय इयो? आबै। बियो। मा? ब मा। मामा। मामा। बेलाय बेयो? आबै। बे आबै औ। आबै जाहैबाय नोंलाय? आब'। बे आब' नङा मा आमाइ। बेबो आथा। आबै आबौ। जाबाय बुब्लि। नै बिस्रा मालाय बिहामजोजों बिखुनजोजों मैथा सायनाया होथारदों, मा मा रायलायनानै मालायबा नै मैथा सायनाया गोसो होथारदों सानैबो मालाय। दे मोजां दौ दैया गैला दौबाव गैला दे होनानै दौ। दे दौदो मालाय बि मा होनोमोनलाय बियानैनो। मोखांआनो बालाजोबथार दुगैदोथा नोङो। दुगैनानै ओंखाम जानानै फैदो। नों जाखांबाय ओमफ्राय? नै जोंहा बेयो ओंखाम संनो रोंगौ। एबाराव क्लास 9 मोनबाय आरो ना। मा ओंख्रि संदों होनदों? दालि आलु बाथोन। दालि आलु बाथोन मालाय भिन्दि भाजा बवा। बेसे गोथाव सङो जानाय आं जानायगौमोनहाय। एबारबा जागोन दे नों संनायखौ। माइ गायदोंनो। आबमोननि मोनाव। माबा बोरै दंमोननो ओमफ्राय अखा हाबायना दिनै ओमफ्राय गायनो मोनदों। सान्दुं जाजोबोहाय नै जोंना सायायानो माबानि नारेंनि सायाया। होद खमलायानो नाबो नाबोनो जोंना लाब्रायानो खांख्रिखला बाथोन बा एफा गोजा बानलु गोजा गोजा गोमोन गोमोन होदों थारमाने। नै बाहाय आं मैथाजों सयाबिनजों संदों नै मैथा सयाबिन ओंख्रिया मोनबाय नै मोनबाथाय जानोसैबो जाखांनानै दसे थानानै थांसै न'आव ओमफ्राय मैथाजों सयाबिनजों। माबायानो मावजोबदों मा होनोमोनलाय मैथा एवबाय आङो बेखौनो मावजोबदों आं संनायखौ नायथारगौमोन बुब्लि जाहा बुब्लिया ओंखाम ओंख्रि संदों बेहाय एबार फैबा नों संनायखौ जागोन दे अन खालामनाङालै जा गरमखा फांलायनानै गैया लोगोफोर मैया अखा हानानै एसे अखा हाबाथाय बार बारबाथाय खारनानै थानो नागिरा गामियाव नालाय बिदिनोखासै गामिना दंफां लाइफां बायसिननाय मानाय जायो नालाय माथो होनबावनो लाइनानो गैया नै ओरैनो बेकार नायबाय था फेनखौनो फांखा माबा गैया मा गैया लाइन गैया मा गैया न'आनो थिंनि दोथाबजोबनायसैहाय लोगोफोर जोंना नै माथो उफाय थिंनि दोथाबजोबनाय। मैथा सयाबिनाबो आयौ उखुन्दैयानो सिनायला गुग्रु गाग्रा गोदौथारबाय नै। दा नै दासो सान्दुं दुंनायखाय बारबायनो जोंना बिबनांना बिबारा सान्दुं दुंनायखाय दासो बारबाय नै जि मोजां बारबाय नै दासो नै। हा लाखांजोब्बाय आं दहाय नै जि मोजां। ओमफ्राय जोङो न'निफ्राय ओंखारनाय माखासे मैगं आरि लानाय मानाय भिडिअनिफ्राय न'निफ्राय ओंखारनायखौ भिडिअखौ आङो आलादा बानायसै आरोना नङाबा भिडिअआ गोलाव जागोन आरो आंना कलेजाव बहुद खामानि दं आरोना। स' नोंथांमोना उननि भिडिअ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर।